Wel Come, आं नोंजों मोनसे गोदान बिजनेस डिल खालामनो सानदोंमोन। नों राजि दंब्ला? आंजों गोदान बिजनेस? आं दिनैसो बेंगालुरुनिफ्राय फैदों। दा बेलासियाव आंनि आड्डायाव फै। अके, दा बेलासियाव लोगो हमगासिनो। बाय। बस मोनसे गेदेर प्रब्लेम जाबाय। मा जाखो? मा जालायखो? बस मा? सोरांखौ दैमु आरो नोजोरा हगारनानै बुथारबाय आरो दा बियो सोरांनि महरखौ सार्जारि खालामनानै जोंनि गेंखौ फोजोबनायनि प्लानिं खालामगासिनो दं। मा? बाथ्राया बिदिसो। नोजोर, आंनि मानसिखौ बुथारदो नों। नोंनि जिउआ जोबनायनि लामायाव फैबाय। आंनि बिनानावखौ लानानै नों जा प्लानिं खालामदो बि माब्लाबाबो जाफुङा। बे बाराव आली खानजों डिला साक्सेस जायोब्ला आली खाननि गासै प्रपार्टिखौ जोंनि आखायाव खालामनो नाजानांगोन। बेफोर लासैनो उनाव जागोन फंबाय, डिलाल' मोजां जाग्रोथो। हे आली खान, साला दिनै 220 बाइकखौबो मोनबासै। गेड्डाया लांनानै लाबगोन ना लाबाखैबा? आरे भाई, गेड्डायाथ' जोंनिनो मानसि ना, बे जोंनि मालखौ साप्लाय खालामनोसो थांदों दा। थेवबोलै बेनो 150 बाइकखौ सालायनो बागारथारबाय। 220 सलाय। बस, मानसिफ्रा सफैबाय। Welcome, Mr. Hokraw and Buzraw. Nice to meet you, Wel Come. Nice to meet you. लामाफोरावथ' जेबो हेंथा जायाखैना नोंथांमोन? जों जि लामायाव थाबाय बे लामायाव हेंथा होनो फैया नोंथां। थिगैनो दं। आरो सोरबाफोर जोंनि खामानियाव हेंथा होयोब्ला बेखौ वेल डान। बेफोरबायदि बिजनेस पार्टनारखौसो आं लुबैयो। लाबोदो गासै बिजनेसनि एग्रिमेन्ट पेपारफोरा। नै नोंथां, थेंक इउ। हेल' गुलु, मा प्रब्लेम जालायखो? नोजोरा आंनि मानसिखौ बुथारनानै आंनि गेंखौ फोजोबनायनि प्लानिं खालामदों। बेनिखायनो बस, आंनो दानो थिनिनो आंनि एकदावसिन सानै फाइटार थिनहर। र' आं दानो दैथायहरगासिनो। नोंनि आड्डायाव। अके बाय। दे नोंथां, उनाव लोगो मोनलायफिनसिगोन। दे होमबा नोंथां। अके नोंथांमोन।
जोंखौ आरो बुखाव दानो नोंसोर खुलिना दे थांनांगौ Oke, bos. Bos, आंनो मानसिखौ फाथायहरबाय नोंसोरल' रेडि जादो Oke bos, we are ready. एबार खिन्थु नोजोरखौ होख्लायथारनांगौ बे जोंनि आखाइनिफ्राय गनाय नङा फै आं सिनायथि होनि गासिबो लालायदो हाव बुखौ आरो जोखौ नोंसोरनि जुथायालाय हाखु दाखुआनो बावबोबाय बस बस जोङो लाट थानाय गाहाम मानोना बियो जोंनि आट्याव फैखांनानै जेरावनो जिरा सोरबा मोखांखौ सार्जारि खालामना लादों नोंसोर थिगखौनो बुंदों हनै नोजोरा फैबाय वेलकाम नोजोर नोजोर माने बसआ मा आंगा मांगा बुंलाबायदों मा नों आंखौ मिथियाखै बायदि सानदों नामा साला सुवाद है माथो लेबेलखौ होदो है होसोदो जाग्राफोर Beng salahku जोख्रेब नांगौ Betul siapa? Mana gele ini bos? Ini bego asing-asing tanganku. Nah ini salah kebisi dong. Beri.
Ini mau lu gula nusir. Tuh imuni somai. Nusirku sapa hoख्लायजोबगोन आं. Dah arah ni bina aku serai kamu deh. Sekarang apa sih kita lekcar? Gumai. Nोंनि फिसिनाय सैमाफोरखौ दिनै फोजोबस्रांजोबगोन आं. Nambahku nama. Dong bang kita nanti kau. Dili salah kau. Ilau kak, usir dili. Mati lo kau bersih. Pilap, nunggu dulu. नों जुदि दैमोन बिदा नङामोनब्ला दिनै नोंखौ सोरखौ फटारगौमोन आं आखिर करदोलै निजे दैमुआ नोंनि जाखागोन बेनायलै बेनाय करदो साजबाय दे ओरै होय चला आइदिलै गोरनाफोरा साजबाय सुवादालाय मामायाव होखोब्रा सिंफोरा साजबाय नायगोनलै नोंखौ नोजोर आइदाय नायबाय थालै नोंनि फिसिनाय सैमाफोरखौ मोजां प्रेक्टिस होना दोन Babu, Mai, nengdana pun kalau mulai mati dasar musuh dia. jangan dai mobil anu sing sar sedem nang.
आयै नों सफैबाय फिसा बावै हा बहाथो मा जाना फैलायखो थैगलायबाय जे ओइ दानि लामायावसो थांनाय मा जाबावगोन बे गथ' सासेजों खालि बुलाय सुलायल' थाङा आथिं आखाइफोरा सुहैदो आं ओंखाम खुरना दोननि जागोन दे आयै नोंसोर बिदि बुजाबाय थाबा आंनि गेमा बोरै सोलिनो खुलु गुन्दानि स्टेटासखौ खमायजोबोबाय नोंसोर आलिखानि फायथारखानिखौ गाव लिंहरफिननांसिगोन साला सैमाफोर बे हारसिं मानसिजों बुजाबाय थायो नोंसोरो आलिखानि मानसि लाबोनायाबो थांफिनबाय गाबोन लिंहरफिननांसिगोन ओरैनो जाहोगारबाय थायो नोंसोरो साला दावराव माजो नोंसोरनि थाखायनो आंना बिजनेसआ फेलें जाबाय आलिखानोबो होजां फम आरो जलायाव थैलाय जा 6 5 7 10 मा हमथालाबायखो मोसौफोर बसआ गावनो जि होनबाय बेखायनो जोंनावबो बिदि सानबाय जिमानि से नैखौसो जि होनदां मिथियाबा खोमायाव हमना जलायाव थैलाय जाबिन उथि नेक्स्ट स्टेपनि आं एबार जहत ओरै फै नों ए बस इसे सिगां जिखौ बुंदो इखौनो मानि ओरै फै मोसौ नायना ला बोरै जानांगौ माखौ मिन्थि साला सैमाफोर नों बिदि जा नों ओरै जा बिजाबाय सेल्फा सिटिनि नों बेफोरबायदि बानाय नायना ला गोसोआव ला बस हालालै आरो हालासो होनबावदो हाला जानायावबा गोथाव गोथाव दं इखौनो हायाखै आरो नोंना मा खिथु दं है रोबाव मोजां मोनाय ओइ साला रोंथारा एसेबो ओरै बानाय ओरै फिदिं जानजिया है रोङा ओइ नोंबो गैया एख' आरो नोंलाय बसआ आंखौ जेबोआनो बुङाखै नोंलाय जामाल'ला खालामनो हागोन हाया मागल'ल' नायबाय दं जागारनायल' जानायावलाय नोंनिबाथ' बांसिन लायो बसआबो जे आरो दे खोथादो सिन जादो एसेनो फायफ्रावबो जादोंसो मानसिया नै ओरै बानाय गोदान स्टेप दे बानाय माबार नङाबा होगोन आखाया गोजौ खालाम मोजां खालाम दानथावबाय दानो मिंबाय खालामफिन दे दाल' हो दिलेले आयो दिलेले होद जाबाय थांदो नोङो आं हारसिं मोसाबावनोसै दिलेले आयो गावनिखौ नायदो होलायबाय आसोला रोङाफ्रामा एख' गैया सुवादा साला रोङाफ्रामा जाया आगारानो होद आं हारसिं मोसानांगौ मा नोंसोर फै र' जों मानो मोसादोंमोनलाय सोर आंखौ बुंनायलै बस दे होनबा बे खेबसे बेक जामो है साला लेबेलल' नोंसोरखौबो बुंनो हाया लेट्स मिउजिक
खारजिफोरखौबो खानाय जाथारला बे लकडाउनाव दामाबो गैया आं हारसिंलाय बोरै जानो हा थाम्फैफोराबो अखा बोथोराव खामानिखौ मावजाथारा माथो बे खुलुआ बेफोर खामानियावथ' उदायखाया मावा दाङा बिफानि सायावनो गिदिं गिदिं जाबाय थानायल' आरो खोनानो मोन्दों गाज्रि खामानियाव आखाइ होदों फैथोंल' बे बेथाया मोनगोनसो बियो दिनै हारसिंबो संनो खावनो बिराद खस्थ' जाथारबाय नानिनावनो फन खालामसै आं खनसे फट'खौनो मोनसे आपल'ड होलायनोसैहाय आं नोजोराबो दासो कल खालामनो मोनबाय होनबा हेल' देमु बुं नोजोर नोंसा आदाया जोंनि प्लानिंनि सोमोन्दै गासै बाथ्राखौ मिथिजोब्बाय मा नाथाय बोरै मिथिना मोनखो नों हायोब्ला एसे हुसियारै थानो नाजा नोंसा आदाया जोबोद रागायाव दं अके जागोन दे आंखौ जिंगा दासि नोंल' मोजाङै था दे बिदिब्ला बाय अके बाय नोजोर कलेज जेराव मोनो इयाव दांनांगौ बस नोंसोरनाथ' डाइलगल' आंना दाख्लै गोरनायाव हमजानायानो सागायाखै गावसोरा खनसेयावनो थायो एख' गैया ओइ माथो नोंसोरसो मैया दिनै जेयाव नांखाबाय होदोलै
बस होद मेगन खेरा जाबाय नामा मा मेगनखौलाय थिफैबाय दं बस आया नों सफैलायबाय आइ दै बिगुरा होफैलायबाय आबे केला रबे मा खुन्था बुनायल'लै दल मोनदों मा आंखौ बिदि दामबाय थानो ओइ इदरा नों आंखौ मा जायोलै गुमै बिगुमैखौ बुनो समायो मानसिया मोसौनो नोंसोरबायदि गाज्रि मानसिखौ बहा माथो खालामनो थोद मोसौ आरो गाज्रि मानसि जोंनाव सोरबा सैमा आरो माथो बुबाय थाखोलै मोदोमफोरा साजोब्बाय नै आंनिखौबो मोनबायना आंजोंबो अननानैसो बायाखैमोन माथो जोरोमबाय थाखोलै सोरबा सैमा मा बुबाय थायोलै होनबाबो मानिया बागिनिखौनो बायसिलां